गुरी पोस्टा कयमारी थानाया कुसुगाव डिस्ट्रिक्टआ क'क्राझार आंनि हा भावरागुरि साबबिल फाथुआव दङ बे हाया माने बांगाल दावरावनिफ्रायहाय माने बांगाल दावराव गन्डगल जादोंमोनथ' बिनिफ्राय जों थांनो हायाखै बे टाइमावहाय बियो बेवहाय दखल खालामनानै दङ आरोखि ओमफ्राय गय गायलाबायबाय नवाब शरीफआ बियो दखल खालामनानै उल्था फाल्था खामानि ओमफ्राय आं जेला नायनो थांबाय होमब्ला बे आंनि हा आंना सिटा नामजारि दङ ओमफ्राय बै माला सिटा नामजारि खालामखो बेथ' बर'नि हाया सिटा नामजारि जाया बेथ' फल्सनो दा बियो बुङो दाखालिबो आं गय खायदों 17 तारिख 10टा टाइमाव आं गावबुरानायाव थांदों गावबुरानायाव थांना गावबुरा दा सल' थानाय जाय होनना बुंदों आङो सल' थानाय जाय होनदों आङो ओमफ्राय गावबुरा बुंबाय गावबुरा दादाया होनबाय आरो थौ बिनानाव थांगोन आं माने जेरैहाय नेटज' जेरै सत्थ बेजों थांगोन आं हायाथ' नोंसिनि ओमफ्राय दाना सानै थांबाय जोङो थानायाव थांनानै असि सारखौ नांगौ दसेनो फंनैसो रायलायगौमोन आं होनहैबाय आङो बायह्रायावहाय आरोखि बायह्रायाव मानसि पुलिसफोर दंमोन ओमफ्राय दाना सारखौ लिंहरबाय ओमफ्राय सारा सोंफैबाय मा खोथा दङ कि बेफार होनना बुंफैबाय ओमफ्राय सार आंना हा दङ एसेनो आधा बिगा बे आधा बिगायाव केसाल खालामबाय थायो बियो नवाब शरीफआ ओमफ्राय सारा होनबाय नोंना मा मा कागज दङ होनबाय आंनाथ' कागजआ अनलाइननिबो दं नामजारिफोरबो दं गासिनो दङ ओमफ्राय बायनायनिबो दङ ओमफ्राय बियो मिथा मिथि खोथाखौ बानायबाय थायो होननानै ओमफ्राय दे नोङो गयखौ नोंनि सम्पति नों खाना लांदो होनबाय सारा ओमफ्राय जोङो गयखौ खायबाय फिसालाया अनलाइनाव मावो नालाय बिमाया खारै खारै लिंफैनानै दाना उल्था फाल्था बुंबाय थाबाय जोंथ' जेबो उत्तरबो होआखिसै जेबो बुङाखिसै जोंबो कागज पत्रखौ लानानै थांखादों जोंनाखौ बायसान्स बिनो दाखालि 17 तारिखआव 10टा टाइमाव आं गावबुरानायाव थांदों गावबुरानिफ्राय असि सारनायाव थांदों आङो भावरागुरि असि सारनाव ओमफ्राय असि सारखौ बुंबाय आं बोसोरनै धरे बियो गयखौ खावनानै फानबाय थायो सार खिन्थु आंनिसो बे गयआ ओमफ्राय केसबो होनाय दङ सिभिल केस होनाय दङ माने केसनि नाम्बारा 28 होननानैहाय ओमफ्राय उकिलनि नामखौबो खिथाबाय आं दिलीप पाउडेल ओमफ्राय दाना सारा होनबाय आच्छा नोंनि गय नालाय नों खानानै फाननो हागोन नोंना पावार दङ बेनो पावार गैया ओमफ्राय सिनि नामै दङ अनलाइनावलाय ओमफ्राय आं होनबाय आंनि बिहावनि नामैनो दङ अनलाइनावहाय बिसिना जेबो कागज पत्र गैया खालि सिटा नामजारि खालामदों सिटा नामजारियाथ' बर'नि हायाव जाया मालाबाबो जाया बेखौ बियो बोरै खालामखो बेथ' फल्ससो ओमफ्राय दाना जाबाय आंनि बिमाखौ बुनो सिखा दाबा लानानै अस्त्र लानानै थाङा ओमफ्राय लावथि लानानै थांदों धमखायदों सिगिदों होननानै बिदिथ' जोङो जेबो बुङाखै जोङो असि सारनि पारमिसन लानानैसो जों थांदों सासे पुलिस थानानिफ्राय थांफादों ओमफ्राय बे पुलिसाबो थाफादों माब्रै बर'नि हायाव नों बोरै बिदि खालामखो फै मोजां रायलायनो फै होननानैहाय ओमफ्राय मनिन ब्रह्म अजित ब्रह्म ओमफ्राय सुक्रमनि ब्रह्म रन्जित ब्रह्म फिरज ब्रह्म रतन ब्रह्मखौ माने बुनो नागिरदों मादों होनदों आरो बियो खिन्थु बिसोरो बुनो नागिराखै थारमाने गावनि गय गावजों खाबाय जाय मानसिनो 2 बोसोरनि गय होदोंमोन बे मानसियानो बे गयखौ जोंनिफ्राय माने बायना लाफिनबाय बेनावहाय फैसा बिबाय अजन हिसाबै 2 कुइन्टेल 80 केजि जाबाय ओमफ्राय बे मानसिया बेनावहाय फैसाखौ लाफिननांगौ नालाय दा बे मानसिया गय बायग्राया जोंनिफ्राय बायना लाबाय ओमफ्राय बेनो हिसाबखौ माबानानै खानानै जोङो जमा खालामबाय ओमफ्राय बिनि बे जे 2 बोसोर होदों बे गय बायग्रा फायखारिया फैबाय आच्छा बे गयखौ बोरै जाखो बिसोरबो खिन्थु मिथिगौ जोंनि हा होननानैहाय ओमफ्राय बेथ' हाया जोंथ' बियोथ' खावै बोसोरनैसै बेबाजों बोसोरथाम जाबाय आरोखि फल होनाया फिथाइ थायनाया ओमफ्राय बेयावहाय बियो खननैखौ बियो खावनानै फानबाय सिमोनबो जों नायदोंमोन ओमफ्राय जों थांनानै नायनानै फैनानै एसे राबावथोंसै होनबाय मालाबा खावनानै फानबाय बे मानसिया नवाब शरीफआ ओमफ्राय दाना जोङो एबारथ' आं मानिला होननानै आङो बिबोनांफोरखौ लानानै थांबाय आंनि फिसा हौवाखौबो लानानै थांबाय आं गामिनि खामलाफोरखौ लानानै थांबाय आं ओमफ्राय सासे बांगाल हिन्जावा नुहरनानै आं खनफानायसै होननानै हाजिरा खनलायबाय ओमफ्राय बियो एखे लिंहरलाबायबाय मानसि लिंहरलाबायबाय ओमफ्राय फैबाय जेला होनबाय डिसि सारनि अर्डार दङ बेयाव होननानै बुंबा माने बांगालफ्रा फोथसा खारबाय बिनि लोगो साफा सानै सिखावफोरा आरोखि माखासे मानसियाथ' मोजां मानसिफ्रा माने
बुजिनानै रावबो फैखाया खासायखाया बे जायगायाव बिसिनि हा दन्दिधर ब्रह्मनि हाखा बियो बर' जाथिनि होननानै गिनानैनो खाथियाव खासायखाया आरोखि ओमफ्राय दाना बियो होनलायबाय बियो होबाय आरोखि प्रेस मिटआव होलायबाय आरो धमखि होदों अस्त्र फाथि लानानै थांदों लावथि देखायदों आंनि बिमाखौ किडनेप खालामनो नागिरदों जोंथ' बिदि खोथाखौ होनाखै जोंना अस्त्रबो गैया बस्त्रबो गैया बर' जाथि मा थानो जोंना अस्त्रआनो जाहैबाय बे लेखायानोसै जोंना बे लेखायानोसै नै अस्त्रआबो बे लेखाखौसो लानानै थांदों जोङो थारमाने माबा मोनसे केसाल जाबा कागज पत्रखौ देखायनांगौ होननानै जों बे लेखाखौ लानानै थांबाय दा बियो बेखौनो अस्त्र होननानै बुंबाय रावबो जेबो होनाखै गावसो माने ओरै खारलाय दसेनो गसाइगाव थांनोनो आंनि अरिजिनेल लेखाया मण्डलनियावसो दं नोंनि अरिजिनेल लेखाया बोरै मण्डलनियाव थानांगौ दा नों मा लुबैयो शर्माखौ मा खालामनो लुबैयो आङो हेमन्त बिश्व शर्मा सारखौ आङो बेखौनो लुबैयो आरोखि खावलायनो लुबैदों आरो जोंनि हाखौ जोंनियावनो माबाना होथों जोंनियानो माबाखा नालाय हायाबो जोंनालाय माबा पावारबो दंखायो नालाय बेखौहाय एखे थाबैनो बेखौ एसे सास्ति होथों आरो नोङो एसडिसि सार डिसि सार थांलायबाय बिसोरखौ मान सनमान दोनाखसै बियो हियारिंनि लेखा 10 बार फैबाय बे 10 बारावबो थाङाखै बियो बेखौ माने सारमोना एसे बिसार खालामनांगोन गावसोरखौ दे असनमान होदों बेखौहाय सास्ति होजानो लुबैदों एरेस्ट खालामजानो लुबैदों आङो